Praise the Lord. बे समाव मोनसे गुसुं भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव अन्नानै खोनासंलांदो नैबे मिसेस रेजिना बसुमतारी वाइफ अफ लेट बारगिस बसुमतारी गामिया जाहैबाय अदलाखासि बारि गामिया आरो पस्ट अफिसा जाहैबाय बरिगांव डिस्ट्रिक्टआ उदालगुरि बिटिआर आसाम बिथाङा गोबाव सम मोदोमावहाय ओरैबायदि सैनांनाय जादोंमोन गोबां डाक्टार हमदों अजा हमदों सोखा जानायखौ मोननो हायाखैमोन गोबां मेडिसिन बाहायदों नाथाय हामनायखौ मोनाखैमोन उनाव बिथाङा नैबे खासिउत्रा प्रेस सेन्टाराव फैनानै इसोरनि गेदेर अननायखौ बिथाङा मोनदों आरो इसोरनि अननायखौ मोननानै इसोरजों सोखा जानायखौ मोननानै बिथाङा जोबोद खुसि जादों आरो खुसिजों बिथाङा दिनै बे फुंबिलि समावहाय गुसुं जोंनि गेजेरावहाय टेस्टिमनि खोन्थादों जों बे टेस्टिमनिखौ दिनैहाय जयैनो लानाय जादों बेयाव थाग्रा प्रेयार वारियरफोरजों लोगोसे दिनै लिडारफोर गासैजों रायलायनानै जों सोंदों आरो सोंनायनि फिनखौ बिथाङा होदों बिथाङा गावनि टेस्टिमनिखौ खोन्थादों अब्ला जों फै बिथांनि बे टेस्टिमनिखौ जों नायलांनि दिनै इसोरा डक्टर हायै गोबां मेडिसिन बायसेयावबो हामै मोदोम आलौनाय बिथाङा जादोंमोन मोदोम गंसे आलौनाय जादोंमोन आथिं आखाइ बुनाय जादोंमोन खुगा सिनै हायै बायदि बुनाय जादोंमोन अब्लाबो इसोरा फास्टिंनि गेजेरजों मोदै फसरनानै गाबनाय आरजखौ खोनासंनानै दिनै सोखाबाय बे सोखानायखौ बिथाङा दिनै खोन्थादों अब्ला जों फै खोनासंनि लोगोफोर प्राइज द लर्ड आयंआ अबे गामिनि आं उदालगुरि अरला खासिबारिनि उदालगुरि अरला खासिबारिनि अदला खासिबारि अरला खासिबारि ओमफ्राय सेन्टाराव बाहाय माब्ला फैनाय सेन्टाराव आङो 26 तारिखआव फैनाय 26 तारिखआव अक्ट'बरनि जेन'बा नोंनि बेमारा ओरैनो मामोन बे सेन्टाराव फैनायाव सिगाङाव मामोन बेमारा सिगाङाव आंनि बेरामखौथ' जों गेस्ट्रिक आरो प्रेसारल'सो हमोमोन गेस्ट्रिक आरो प्रेसार आलसार गेस्ट्रिक खिन्थु मुलि जाबा आंहा गोबां बारियोमोन मुलि जाबा बारायसोमोन आरो हामनायखौमोन 2 बोसोरनिफ्राय 2 बोसोर जाबायमोन 2023 निफ्राय देग्लाय 2026 गेस्ट्रिकजों ओमफ्राय मा मा जाखो देहायानो आंना आलुनायानो आरो खर' गिदिंनाय प्रेसार जादों होननानै बुंसै 180 190 बिदि प्रेसारा दावखोयोमोन आं खिन्थु प्रेसारनि मुलि जाबाबो आं हामनायखौ मोना ओमफ्राय डक्टर अजा जेनेबा बहाबाफोर बहुद नायबाय गुवाहाटियावबो नायबाय एक्सेल केयार नायबाय आं खिन्थु हामनायखौ मोनासै ओमफ्राय जोबनायाव आङो बहाय उदालगुरि सेन्टार गिदिंनानै डिमाकुसि उदालगुरि प्रेयार सेन्टार गिदिंनानै डिमापुरावबो थांदों डिमाकुसि आरो उदालगुरि बेनिफ्राय लास्टावहाय सासे बेक्तिया बुंनायनि कारणे आं बे खासिखत्रा प्रेयार सेन्टारखौ मोनफैनाय बेयाव मोनफैनानै आं 7 दिननि फास्टिं मोनबाय बेनि उनाव एसे हामबोबाय 21 दिन आरो फास्टिं मोनबाय 21 दिनाव आरो आधा हामबाय आरो दा 10 दिननि फास्टिंआ मैया जोबबाय फुरा हामनाय जेनेबा बे दा फैनायनि सिगां नोंथ' सिगाङाव फैफेराखैमोन खोनाफेराखैमोन सेन्टारनि मुंखौनो खोनायाखै मोजाङानो ओमफ्राय दा माबायदि मोनदों देहाखौ दा एकदम आवगाय 2 बोसोरनि आवगाय जेरैमोन बेबायदि मोनबाय मोजां मोनबाय मोजां खयदिन फास्टिं थादों होनदों आङो फार्स्ट थाबाय 7 दिन बिनि उनाव थाबाय 21 दिन आरो दा 10 दिना मैया जोबफैबाय दिनै आरो रेस्टआव थानाय जाबाय दिनै जोब्बाय मैयानो जोब्बाय हराव दा क्लियार मोनबाय फ्रि ओमफ्राय गाबोनहाय थांनोसै न'आव जेन'बा नों दे बे सेन्टाराव फास्टिं थाफैबाय सेन्टाराव फास्टिं थानायाव बै प्रेयार सेन्टारनि मानसिफ्रा नोंनो मुलिफोर माबाफोर होदों नामा होआखै
जेबो होआखै आं बायना जानो नागिरनायखौबो आंखौ जानो होआसै जानो होआसै ओरैनो जायालासिनो हामबाय औ ओरैनोथ' प्रेस सेन्टाराव माने मुलि थुलि होखाया होखाया अब्लाबो जास्ट माने मानसिफ्रा बै भिडिअ नायग्राफोरा ओमफ्राय बिदि सानोना ओं ओइ बिसिना माबा मुलिबो होखोमायो मायो बिदि सानो ओं नालाय ओंखायनो ओं बे माबायाव भिडिअ एसे बेखौ होआखै क्लियार खालामनाय जाबाय आरो मानसिफोरा आंनि बेमारखौ बेमारखौनो बेबायदि सेन्टाराव थांदों आमुगाव थांदों होननानै आंखौ बुंलाबायगोन होननानै आङो रावनोबो खोन्थाबोआखै निजेनि मण्डलिनोबो आं खोन्थायाखै मानो होनबा आदसा फोथाया औ औ डाक्टारनि बेराम नङा नालाय रावबो फोथाया आंखौ आं गाबै गाबैसो फैदों गुवाहाटिनिफ्राय आं गुवाहाटियाव थायो गुवाहाटि बरागाव माने मिज'रापाराव थायो इसोरजों हामगोन होननानै फोथाया आरो फोथाया बे डाक्टारनि बेरामखौनो आमुक तमुक बुंलाबायो सेन्टाराव थाङो आमुक मिसनाव बेलेग मिसनाव बेबायदि बुहुद खोथा ओंखारोना सैथान गोनांफोरासो बेफोरबायसा खारथिंलाबायो इसोर नागिरनानै होननानै बेनिखायनो आं रावनोबो खिन्थाबोआखै दा जायसो जादों बिसो मिथियोना मिथिगो औ आंहा दा गथ' सोरनाबा सानैया लांनो फैगासिनो डक्टरनि लाइनबाबो सोरनाबा माने मिलाया मिलाया इसोराथ' जेन'बा खुनु सोरबा हिन्दु सोरबा ख्रिस्टान सोरबा बेपटिस्ट सोरबा केथलिक बिदिखौ नायाना नाया मानसिनि गोसोखौसो इसोरा नायो मानसिनि गोसोखौसो नायो आंनि अन्तराव जे बेसेबां फोथायनाय दङ आंहा फिसा सानैया बेसेबां फोथायनाय दङ आंसो मिथिगौ दा आङो एसेबां गाबै गाबै फैबाय खावजोबनानै आथिं खुगाखौनो आं सिनो हायामोन बुखावजोबनाय सेन्देलखौनो गाननो हायामोन आं खुगाबो सिनो हायामोन नैबेनिफ्राय बेहालागै बुखावजोबनायमोन आरो नैबे ससे ससेया ओमफ्राय बिनिफ्राय बे ससेया ओमफ्राय गेजेरा आलुनाय सब आलुजोबनाय दा आंनि फिसाफोराबो आंखौ आयै नोंखौ इसोरासो फाहामसिगोन थांदो नोङो सेन्टारावनो होननानै थिनहरनायजों आं फैबाय आरो समावनो फैदों थिग समावनो आं मोनफैबाय 28 तारिखनिफ्राय आं स्टार्टिं खालामदों फार्स्ट दिनखौ बेहाय अक्ट'बर 28निफ्राय ओमफ्राय दा एकदम मोजां आं हामनाय मोनबाय दा होमबा गाबोनफोर न'आव थांसिगोन गाबोन थांनो थाखाय फिसा सानैया लांनो फैगासिनो आंहा गथ' सानै आंल'सो गथ' सानैया दा 11थासोआव मोनफैगोन लांनो फैगासिनो थेंक इउसै ओरैहाय आबैखौ एसे खोन्थादो नैबे आबैया बेसे गोबाव जाखो नों प्रेस सेन्टाराव आबै आङो औ बिराद गोबाव जाबायना 20 बोसोरनि बारासो थांबाय 20 बोसोरनि बारा थांबाय आबैया 20 बोसोरनि बारा थांबाय कासिक'त्रा प्रेस सेन्टाराव आर'ज खालामै खालामै गोबां मानसिफोरा बिसिनि ग्रुपै आरो बिसोरो दा नैबे आयं सासे आयंखौ खोन्थानाय औ बे सासे गोदान बियो बोसोरसेसो जाबाय खोमा सेन्टाराव ना आङो 8.5 मास जाबाय 8.5 मास ना औ बे आयंआ सासे गोदान बेबो जइन जाफैबाय कासिक'त्रा प्रेस सेन्टाराव इसोरनि थिननायजों दा ओमफ्राय नैबे आबैयाथ' फुराना नै आबैखौ दोनसै आबैया बेयो फुराना सबसे माने फुराना बेनो होनजायो दा कासिक'त्रा प्रेस सेन्टाराव दासिमबो दङ जेरावबो थाङाखै इसोरनि मावनो होननानै बिथाङा एकदम न' बां फिसालाफ्रा मोजां मोजां न' बां दं अब्लाबो सेन्टाराव गावनि फिसाफोरखौ गारनानै जानाय लोंनाय मोजां मोजां गारनानै आबैया दा इसोरनि खामानिखौ एकदम मावथाबनानै दं आरो ओंखायनो दा बिसिनि ग्रुपनि आर'जनि दारै इसोरा गेदेर खामानि मावो दा प्रेस सेन्टाराव गोबांथार बेबायदिनो बेमार आजार जब्रा जन्था बे आबैमोननि दारैनो खामानि मावबाय थायो आरो बिसोरनो दा कासिक'त्रा प्रेस सेन्टाराव नैबे दा आयंआ जेरैबायदि बेमार हामबाय बिसिनि आर'जनि दारैनो माने इसोरा खामानि मावनाय आरो दा बावहाय खुनु मुलि दावालि सोरबा बिदिनो प्रार्थनाबो खालामो ओमफ्राय मुलिबो होखोमायो खिन्थु बेखौ जोङो इसोरनि खामानि मावनाय होननानै बुंनो हाया आरो मानो होनबा बे मेडिसिन दंदेरो नालाय खिन्थु कासिक'त्रा प्रेस सेन्टाराव फैयोब्ला नोंथांमोना माने कमप्लिट इसोरनिफ्राय मोनगोन आरो खुनु हाग्रा दोंसेनिफ्राय मुलि मोननाय नङा डक्टर सासेनिफ्राय मुलि मोनसेबो मोननाय नङा आरो दा बेखौनो रिभिउ होबाय आङो धन्यबादसै भिडिअ लानायनि थाखाय